हेल' लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आरोखि बिराद गिदिर बुस्थु मोसौ खाहैनायाव आङो नै बे बुस्थुखौ मोनबोदों नै सिलारि ओरैनो खारनाय नुहुरनानै थांबाय आङो मोसौ खानाय सेरावहाय दहलायाव ओरै हमना मोनबोबाय नै दिनै फुंजानि भाग्य दंबा बेनो खाफालाव दङबोला नागिरानाबो बिदै दैयोनो स्रेम बेयावसो जासिगोन आं लोगोफोर बरिया खाफालाव दंमारलै आरो एन्जर दावसलिया मासे आराखि जानाय नांदों दं आरो बिनिफ्राय बुंगा मासे नांनानै दं आरोखि लोगोफोर बिराद बरिया जासिगोन आं स्रेम बेवस्रोमसै होनसै जासोमसै मोजांथार साइस नुथारो अन्थाव बावथाव बेसादा